Hello logoफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव दिनै हेपि दिवालीनि नोंथांमोननिसिमबो बयनिसिमबो आंनि गोसो गोथारनिफ्राय जासिहरबाय दिनै आंहा मोनसे जोबोद खुसि जादों आरोना लोगोफोर जोबोद खुसि आंनि गोसोआव दिनै मानो होनोब्ला दिनै आंनि हासबेन्डआ निउ गारि लानानै फैदों गोदान गारि बाइक लाबोदों आरोना बियो दिनैहाय गोदान दिनै हेपि दिवाली फार्स्ट आरो बेयाव फार्स्ट डेआवनो दिनैहाय मा गारि गोदानबो लानानै फैबाय आं बेखौनो सानो लोगोफोर इसोरनिसिम बेखौनो आर'जबो गाबनो सानो दिनैहाय हेपि दिवालीजों लोगोसे दिनै गारि गोदान लाबोदों बेजों माने लक्ष्मी फैफाथों आं बेखौनो सानदों आरोना लोगोफोर माने खुसिया जोंनि न'खराव अरायबो खुसिया सफैदों आं बेखौनो सानो आरो नोंथांमोननि न'खरावबो अरायबो खुसिया सफैदों बास बेनो आरोना दंबाबो गैयाबाबो न'खराव खुसि थायोब्लानो माने सबसे देरसिन दोना थानाय बायदि जायो ओंखायनो न'खराव खुसिया थानांगौ मिनि खुसि थालायनांगौ बास बेनो आरोना दिनै आंनि हासबेन्डआ गारि लाबोदों आं पात्तायानो गैबावामोन आरोना बियो लाबोगोन कि लाबोआ बेबायदि जादोंमोन ओमफ्राय लानानै फैथारबाय आरोना बियो गारिखौ खुसि जाबाय जाहाथे खुसि मानि थाखाय जादों होनोब्ला बेनो जे जों माब्लाबानि समाव नांगौ जाब्रबोब्ला जोङो मालायनाव बिब्रबनांगौ जायो आरो बिनाय समावबो माब्लाबा मोनो माब्लाबा मोनथ'आ आरोना बेबायदि जायो ओंखायनो गाव गावनाव निजा थायोब्ला मोजां ओंखायनो निजा बायनानै लानो हायोब्ला मोजां आरोना मालायनाव मालाय बेसे बिनानै लांनो गाज्रि जानाय मोजां जानायनि खोथा थायो मालायनि गारि रिक्सनि खोथा ओंखायनो निजा थायोब्ला मोजां आरोना दिनै हेपि दिवालीजों लोगोसे एसे भिडिअ लानानै नोंथांमोनजों शेयार खालामसैलाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर अननानै नालाय गारि लाना फैबाय नै गारि गोदान आयै आयै बोरै मानसिखौ नायनां इसे सान्दुंसो नुदों बोरै बेसे खुसि जादों मानसिया गारि गोदान मोननानै आयौ आंखौ फोरोंनांगोनथ' लागाव फिसालाया खुसियानो लाजानाय नङा लेंहरलाय बाबाया मामि ओइ मामि फिसालाया होबोगौ आरो हारमनिया जि खारबोबाय आं फिसाया ओरैनोबो हाथारला आरो गारिया नोंना नङाथाय मामि जोंनि हेलमेटा मोननै नै बाबानि मामिनि मोनसे बाबानि मोनसे ओंखारथ' गारिया बिलिरहैदो बाबा हनै साइलेन्टार फैबाव होनदों माबायदि मोनदों गोसोखौ फुदुंदो एसे आइ ओमफ्राय नैबे हिन्जावफोरनि लेडिसनि जाबाय आंनि मोनसे गावनि मोनसे हेलमेटखौ लाबोबाय आरोना ओमफ्राय हेलमेटआ आंनो जाना जाया आं बेखौ ट्राइ नायनाय बायदि आंबो मालाबा सालायगोन नालाय ओंखायनो आंबो मालाबा सालायगोन आरोना मामि गेन्द्राया दिनै गारि गोदान मोननायखाय जि खुसि ने खुसिथार खुसि जाथारदों मोजां साजाय बेयाव दाना बाव दाना ओरैबो फांसे होदो हेपि दिवालीनि साजायदों आरोना बेखौहाय जाबाय नांला ना नांगौना सोरबा ओरै नाखिबो थांगोन ना बियो खाफिनगोन आं मोनसेखौ हो खाफिनगोन थाबथारो ओरै गाहायाव खानांगोन ना बिमा लायनो थांदो लायदो मानसियाखो मेरला हाबखायो नै साजायजोब्बाय सार जेवारिखौ आं रेडि थाव होनानै दोनखाजोब्बाय दा सलाया बावबोदों आरोना सलायखौ लायनो थांफिनदों बिबाराबो खाबाय आं एसे ओमफ्राय दा सावसिगौल' ओइथिंजाय साजायदों ओइथिंजाय बांद्राय साजायासै आरोना जेवारि सावनांगौ सलाय लायनानै दाबो फैदों फिल्म जोबनाय रायजोफोर एकदम बयनाबो
रिथि रिथावजो बयनिबो न' कालि फुजानि नै नुबाय बयनिबो न'आव रिथि रिथावजोब बिराद मोजां समायदों Alwa hero filihan godan kalian ayo hah gomjobkan jene tham tum hojomnai kali fujani ba karin taruh dar Belum jaye, sebelum nua. Sebelum sih. Jangan salah betul salah mat sawah. Happy Diwali dah. Rekai deh. Laga. Kone awal nanti aku tebar. Ya fungsi. Halus. Apa hendak? Ini bau gar kagan saya syaru. Ayo coba. Kan bukan sudah kan bukan. Bro, lagi sih kau nih Android. Oh, kak, kejar. Ada. Ayo lihat kawan. Plastik kamera lagi. Jadi yang first time arena bom gaunaya dini yang first time gaunayदों ओमफ्राय गावनायदों successful जाबाय आरोना गावनो हाथायबाय आरोना खेनसेबाबो गावनो हादों गावखौ गाव माने गावनो हानायखाय एसे गोसोखौ मोजां मोनलायदों हायालास जायगायाव गानबागो मोनबाथ' मा जागौमोन आरोना एकदमबारे दलथा गावनो हाबाय आरोना दिनै थरसेबाबो अब्ला लोगोफोर मोनाबायबो ओमफ्राय आंनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नो सानबाय ओंखाम ओंख्रि जेबो मावाखै सङाखै ओमफ्राय आं बेखौनो संनांसिगोन नालाय ओंखायनो आङो दा भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै सानबाय लोगोफोर नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो अननानै आरो चेनेलाव जायफोर गोदानै नायफैदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय लोगोफोर बाय गुड नाइट